खुलुमबाय मुं पर्बतजरा आंगोनिबो आंगो नों पर्बतजरा सारि सारि गोमजोर गोमजोर गसंना थानाय साल बिफांजोंनो मुं आरजिनो हानाय नों पर्बतजरा नोंनि बिखायावनो आजै आजौनिफ्राय ग्रोम ग्रोम रायजो जाबोदों बर' हारि नों दानागार आं दानागार सौफा खुफा मावफा दांफा दं दाबोनो दंथारो गोमोरनो रोङाखै लारु बान्दारु गयसिरिनि सोमोन्दोनि बान्दोआ साल जरा माखु जरा लाबो लाबो आदा लारु बान्दारु पर्बतजरा बंफां दाननो थांबोला थांबोला साल जरा माखु जरा लाबो लाबो आदा लारु बान्दारु मा जालु नखरफ्रोमबो गय खान्थाल थाइजौनि बागान बारि खना खना लाइ लाफा दुन्दिया थारुन थाजों मोदोमफ्रुनाय लांगोनायाव दिन्दाङो लाव जोगोनार खुमब्रानि माला लामा दथखा दथाखा मिनि खैरो दिंखोना सिब्रु अलदरनि हाला आंखौ जा गोदोना फोलाव हरो फैलाव दुबुलि दैज्लां सफैब्ला सोमखोर माइ बिदांजों समायफ्लेयो मेसेंनि सनास्रि दुबुलि बेसर सिबिं सबाय देमसि गुजि बायदि बिबारनि मोदोमफ्रुयो दैसा हाखर जाम्फै नानि मेला खुङो अनला ओंख्रियाव होलागासे ज्राव हरब्लानो सोरगिदिं जेथिंबो गोथां लाइगांजों आबिर सारनाय हायना नाङो मुहिनिजों सारफावो नोंनि महराव दाउसिन दाउलानि देंखो रिंखाङो बिफाङाव बायदि गाबनि बिबार मोसाग्लाङो नोङैनो थाबाय था नोङैनो थाबाय था दा गुरुंहो नोंनि रोदा दा रोमोहो नोंनि बिलाइ बिखाफोर दांना गोम गसंना थाबाय था जुग जुगामि अराय गोथाङै रावनिबो नोजोर दानांथों रावजोंबो दा होखोमार जाथों आंगोनिबो आंगो नों पर्बतजरा गोजोन्थों।